बिटिआर सरकारनि बानजायनायाव माइनाव सोरां बिथांखिनि सेग्रानाय हाबाफारि बिसायख'थियाव रायजो राजाफोरनो जा खोथा होदों बेफोर खोथाफोरखौ बिटिआर सरकारा मावफुंगासिनो दं। अदालगुरि जिल्लानि भेरगाव बियाबाव माइनाव सोरां बिथांखि सेग्रानानै होदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बियाबनि आर्टिरि काटनि गेलेग्रा फोथाराव बिटिआर सरकारनि बानजायनायाव मोननै जिल्लानि गासै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000नि सेग्रानाय हाबाफारि खुंदों। बिसायख'थि समाव रायजो राजाफोरनो 75,000 रां होगोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो फोसावनाय बायदि बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ खुंलांबाय थादों। दिनै नैथि खेब बे सेग्रानाय हाबाफारि बे हाबाफारियावनो बाहागो लायै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बाहागो लायै बिटिआरनि लेङाइ बुंथिगिरि गोविन्द चन्द्र बसुमतारी, बाहागो लायै दरं बियाबनि एमपि दिलीप सयकिया, बाहागो लायै इएम डक्टर नीलक स्वर्गियारी, दावबायसा बर', एमसिएलए दिलीप बर' आरो बाहागो लायै गासै मोननै जिल्लानि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजो बिथांमोना थांनाय बिसायख'थिनि समाव एमसिएलए नमिनेटेड আমার মধ্যে 25,000 পিছফালে বহি আছে আগত আহিব বলে 25,000 কৰি মা হগন না এমসিএল নমি বিমাগী বহি আছে প্ৰায় 2 বছৰ এটা থাংলাই জুলাই মাসনিफ्राय जों बे আমাৰ অপনা বড় আজি মহিলা প্ৰগ্ৰাম হলে নহয় মহিলা হামত থাকিব লাগিব জুলাই তানিफ्राय जों बे সেলফ হেল্প গ্ৰুপनो 25,000 होनो हायाखै किन्तु 25,000 चेक होनायखौ जों आराम खालामगोन। फार्स्ट टाइम जों नमिनेटेड एमसिएलए दुई गराकी আমাৰ মাজত আছে আজি অৰ্পণা মেধি ডাঙৰীয়ানী এবাৰ जों সেকেন্ড আৰু আমাৰ সম্পাৱতী ডেকা ডাঙৰীয়ানী 6,000 সেলফ হেল্প গ্ৰুপৰ তাৰ লগতে আজি আমাৰ মাজত দুটা দলৰ বিভিন্ন স্তৰৰ সন্মানীয় নেতৃবৃন্দ সেলফ হেল্প গ্ৰুপৰ উপস্থিত আছে আৰু আজি হাজাৰ হাজাৰ আশা খান্দাই যে এজনী আইজৰপৰা আই মাতৃ নাৰী শক্তিৰ আগমনৰ জৰিয়তে এই ৰাংনি गेजेरजों गोबां खामानि मावनो हायो এই পবিত্ৰ मानोना जों बे रांखौ যাতে फालांगि खालामनानै बांहोयो এই ভূমি আজি ধন্য হৈছে আৰু মই খুব আনন্দিত আমি সকলোৱে আনন্দিত আইজৰপৰা যেহেতু সমাজ যে নাৰী শক্তিৰ সবলীকৰণৰ কাৰণে गोबां বিবান বান্ধ গোনাं নাৰী শক্তিক আৰ্থিকভাৱে স্বাৱলম্বী কৰাৰ কাৰণে ইন্ডিপেন্ডেন্ট আমাৰ আই মাতৃ নাৰী শক্তিক আগন্তুক দিনত সমাজখনৰ সকলো ক্ষেত্ৰত সামাজিক সাংস্কৃতিক অৰ্থনৈতিক ৰাজনৈতিক আধ্যাত্মিক শৈক্ষিক সকলো দিশত যাতে আমাৰ নাৰী শক্তিয়ে আগবাঢ়ি যাব পাৰে তাৰ বাবে ট্ৰিপল ইঞ্জিন চৰকাৰ কেন্দ্ৰত নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ ৰাজ্যত আৰু বেদিনে जों गुबुन गुबुन आसनि ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ আৰু বিটিআৰ অঞ্চলৰ চৰকাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ এই ট্ৰিপল ইঞ্জিন চৰকাৰে জানছে হনে হালাই দৰে বাকি সৰ্বস্তৰৰ জনগণৰ ফাৰি ফাৰি হলাংবাই থাকে চতুৰ্মুখী বিকাশ যেসবাং হাই সৰ্বাঙ্গীন উন্নয়নৰ কাৰণে বিধানমন্ত্ৰী যাতে जों বিগত সময়ত বহু আঁচনি বহু পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিছে তাৰ ভিতৰত নাৰী শক্তিৰ সবলীকৰণ নাৰী শক্তিক আগবঢ়াই লৈ যোৱা মোদী ডাঙৰীয়াৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বৰ চৰকাৰৰ অন্যতম বিশেষ সফলতা অন্তত जों দাসৱালকে মই সাধাৰণ প্ৰশ্ন সুধিব বিচাৰিছো কিন্তু बिथांमोना 17 ইয়ার্স 2014 বছর শাসন খালাय समाव সেলফ হেল্প গ্ৰুপनो बिथांमोना मा होनो हादों बिनि नरेंद्र मोदी ডাঙৰীয়াই প্ৰধানমন্ত্ৰী হৈছিল অন্য নহয় আই মাতৃসকল 2014 চনৰ তাৰ আগত সাউৰেবে বেংকৰ একাউণ্ট থকা ইয়াত উপস্থিত আই মাতৃসকলৰ ভিতৰত কাৰ বেংকৰ একাউণ্ট আছিল 14 চনৰ আগত এবাৰ হাত উঠাব 14 চনৰ আগত এতিয়া নহয় 14 চনৰ আগত মানে 1% আছিল সুবংকৰজন একসেপ্ট এতিয়া মই হাত উঠাব দিম 2024 চনৰ
माबाया बाहागो लानाया इजि देरहानाय एसेबां इजि नङा बेनिखायनो जायखौ बेबायदि मानसिखौ আজি কাৰ কাৰ বেংকখন আছে আপোনালোকে হাত খাব আজি যাৰ যাৰ বেংকখন আছে বিজাতি জান थांदों बिथांखौ माबायदि মোটামুটি 90% মানুহৰ আজি বেংক এআইটো পৰিৱৰ্তন হয়নে নহয় আপোনালোকৰ নাই নে দেখছে बिथांखौ সন্মুখত বহা কেজনে হাত উঠালে পিছত বহা কেজনে হাত উঠালে দেখাই নাপায় ফাইনাল ডিসিজন मा जाय बिखौ बिथांमोना গতিকে নারী শক্তিৰ সবলীকৰণৰ কাৰণে গণতন্ত্ৰৰ দেশ হিচাপে অৰ্থনৈতিকভাৱে নাৰী শক্তিক আগবঢ়াই লৈ যোৱাৰ কাৰণে জিৰো বেলেন্স একাউণ্ট বেংক একাউণ্ট খোলাৰ বাবে মোদী ডাঙৰীয়াই 14 চনতে লালকিল্লাৰ পৰা আহ্বান জনাইছিল যে জনধন একাউণ্টৰ জৰিয়তে ভাৰতবৰ্ষৰ সকলো মহিলাৰ বেংক একাউণ্ট হ'ব লাগে মহিলাসকলৰ আৰ্থিক স্বাৱলম্বিতা আগবাঢ়িব লাগে আৰু আজি আপোনাৰ उदालगुरि लोकसभा समष्टिनि सिङाव गोग्लैनाय बिटिआरनि गासै मोन 15 समष्टिनि आइजो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 रां अनसुंथाइ होनायनि थाखाय बे हाबाफारि लादों भेरगाव समष्टिनिनो सिङाव थानाय आतारिघाट बागाननि बे गेलेग्रा फोथाराव बेयाव मोनसे समष्टिनिफ्राय 100 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रां होनाय जागोन आरो गासै 15टा समष्टिनि 1500 आइजो सेल्फ हेल्प ग्रुपनो बिनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलनि एबा बड'लेण्ड ओनसोलनि आइजोखौ रांखान्थि सोलोंथाइ समाज बिथिं गासैयावबो जौगाखांहोनायनि थाखाय थांखि लादों आरो बे अनसुंथाइखौ जोङो माइनाव सोरां बिथांखि मुङै दोननाय जादों नैबे जोंनि बिटिआरनि नैथि केस्टिनि बे जोबथा हाबाफारि बिनि आवगाय क'क्राझार चिरां आरो बाक्सायाव होबाय दा नैबे तामुलपुर डिस्ट्रिक्ट एबा तामुलपुर सब डिविजन भेरगाव सब डिविजन आरो उदालगुरि सब डिविजननि बे आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय बे हाबाफारि बियो इलेक्शननि समाव दंमोन 75,000 होगोन होननानै बेयाव 25,000 जायफोरा एलिगेसन लाबोदों बिथांमोना गावसोरो सेल्फ हेल्प ग्रुपनो बेसेबां आवगायाव फैसा होफेरखो बेखौ बिथांमोना गोसोखांब्लानो जागोन जोङो बुंदों अपेनलि जों बुंदों खुला खुलि बुंदों 75,000खौ जों होगोन बे जोंनि खोथा बे जोंनि सर्ट बांसा नाथाय जों खनसेयावनो 75,000 रांखौ होनो नागिराखै खनथाम केस्टियाव जों होगोन 25,000 खनथाम केस्टियाव जों होगोन जोंनि बिटिआर इलेक्शननि सिगां जोङो 75,000 रां होनो गोनां आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बेखौ जोङो आबुं खालामगोन आरो बेनि अनगायैबो भारत सरकारनि माखासे आसनि जायखौ जों लाख कोटि महिला बिनि गेजेरजोंबो जों बिथांमोनखौ बे रांखान्थि अनसुंथाइखौ मोनहोनायनि थाखाय जोङो बेबस्था खालामगोन फारसेथिं इलेक्शननि बाहाना होननानै बुंगासिनो इलेक्शननि बाहानाबाथ' ओरैनो गावसोरा गोदो ओरैनो फिथा हाफ्लानाय बायदि हानांगौमोन दिनैथ' बे चेकखौनो होगोन जोङो जायफोरा चेक मोनगोन दिनैनो बिथांमोना बेंकआव डिप'जिट खालामोबा दिनैनो बेयो बेंकआव बिथांमोननि एकाउन्टआव फैसाया हाबगोन बे बाउन्स चेक नङा बे डाइरेक्ट चेकसो दा जायफोरा गुबुनखौ थगायो बिथांमोनासो गुबुनखौ थगायनाय मोननाय नोजोरजों नायो दा बेखायनो जोंनि बिटिआर सरकारा मानगोनां प्रमोद बर' गाहाय मावफुंगिरि बिथांनि जि खोथा बे खोथा मथेनो जों दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ खामानि मावगासिनो दं क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकाव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।